मानास समष्टिनि मानिजाथाव रायजो राजाफोर आरो जोंनि दोलोनि नेता कर्मिफोरा आंनि सायाव जा फोथायनाय जा बिसास बे बिसास थानायनि थाखाय दिनै आंनि दोलोनि दैदेनगिरि आरो जोंनि दोलोनि मानिजाथाव आफादगिरि प्रमद सारआ मानास समष्टियाव आंखौ बिजाथि महरै दिखांबाय। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। दा फैबाय थानाय समाव मानास समष्टियाव थानाय गुबुन गुबुन जेंनाफोर लामा दालां स्कुल बिल्डिं वाल बाउन्डारि कालभार्ट जिमानखिनि खामानि मावनांगौ दं बेफोर खामानिफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोआव लानानै मावनो थाखाय आङो जोबोद थियारि। नैबे समाव सार थख्लाबारि समस्टिनि बिथां थानेस्वर बिथाङाबो जे बिपिएफनिफ्राय नोंथांजों कन्टेस्टआव जागोन बेनि सायाव मा फोरमायनो सानो सार? थानेस्वर बसुमतारी बिथाङा जाहैबाय मानास समष्टिनि रायजोनि केन्डिडेट। बेखायनो थानेस्वर बसुमतारीखौ दिनैनि दिनाव मानासनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बिटिएफनिफ्राय बिथांखौ मानासाव देरहानांगौनि थाखाय केन्डिडेट होआखै। बिथांखौ जास्ट एडजास्टमेन्ट एकमेन्डेसन खालामनांगौनि थाखायसो केन्डिडेट होदों। मानोना बिथांखौ बाक्सानि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, तामुलपुरनि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, बरिसाव होनायनिबो खोथाखौ सिन्था खालामदोंमन। नाथाय बिथांखौ रावबो एक्सेप्ट खालामैखाय दिनै बिथांखौ गुबुन समष्टिनिफ्राय दिनै मानास समष्टियाव लानानै फैदों। बेखायनो बिथांखौ दिनैनि दिनाव मानास समष्टिनि रायजो राजाफ्रा गनायनो हायाखै आरो गनायनाय नङा। खारन बिथाङा मोनसे समाव थांनायाव मानगोनां बिखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा जेब्लानाखि सापागुरियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै फैदोंमोन अब्ला बिथाङा जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे इउजि ब्रह्मआ जाबाय सालानि ना, सालानि मास, ब्रयलार। गतिके ब्रयलारनि सालानि नानो जोंनि सापागुरि समष्टिनि रायजो राजाफ्रा भट होआ होननानै बुंदोंमोन। थ' गतिके बिथाङा दिनै मानासनि गावनो सासे सालानि ना। गतिके मानास समष्टिनि रायजो राजाफ्रा मानास दैमानि बिखि दैमानिसो लकेल ना जायो, सालानि नाखौ जाया। बेखायनो थानेस्वर बसुमतारीनो दिनैनि दिनावहाय मानास समष्टिनि रायजो राजाफ्रा नैबे समाव सार नोंथाङा जुदि मानास समष्टिनि मानिजाथाव रायजो राजाफोर आरो जोंनि दोलोनि नेता कर्मिफोरा आंनि सायाव जा फोथायनाय जा बिसास बे बिसास थानायनि थाखाय दिनै आंनि दोलोनि दैदेनगिरि आरो जोंनि दोलोनि मानिजाथाव आफादगिरि प्रमद सारआ मानास समष्टियाव आंखौ बिजाथि महरै दिखांबाय। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। दा फैबाय थानाय समाव मानास समष्टियाव थानाय गुबुन गुबुन जेंनाफोर लामा दालां स्कुल बिल्डिं वाल बाउन्डारि कालभार्ट जिमानखिनि खामानि मावनांगौ दं बेफोर खामानिफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोआव लानानै मावनो थाखाय आङो जोबोद थियारि। नैबे समाव सार थख्लाबारि समस्टिनि बिथां थानेस्वर बिथाङाबो जे बिपिएफनिफ्राय नोंथांजों कन्टेस्टआव जागोन बेनि सायाव मा फोरमायनो सानो सार? थानेस्वर बसुमतारी बिथाङा जाहैबाय मानास समष्टिनि रायजोनि केन्डिडेट। बेखायनो थानेस्वर बसुमतारीखौ दिनैनि दिनाव मानासनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बिटिएफनिफ्राय बिथांखौ मानासाव देरहानांगौनि थाखाय केन्डिडेट होआखै। बिथांखौ जास्ट एडजास्टमेन्ट एकमेन्डेसन खालामनांगौनि थाखायसो केन्डिडेट होदों। मानोना बिथांखौ बाक्सानि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, तामुलपुरनि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, बरिसाव होनायनिबो खोथाखौ सिन्था खालामदोंमोन। नाथाय बिथांखौ रावबो एक्सेप्ट खालामैखाय दिनै बिथांखौ गुबुन समष्टिनिफ्राय दिनै मानास समष्टियाव लानानै फैदों। बेखायनो बिथांखौ दिनैनि दिनाव मानास समष्टिनि रायजो राजाफ्रा गनायनो हायाखै आरो गनायनाय नङा। खारन बिथाङा मोनसे समाव थांनायाव मानगोनां बिखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा जेब्लानाखि सापागुरियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै फैदोंमोन अब्ला बिथाङा जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे इउजि ब्रह्मआ जाबाय सालानि ना, सालानि मास, ब्रयलार। गतिके ब्रयलारनि सालानि नानो जोंनि सापागुरि समष्टिनि रायजो राजाफ्रा भट होआ होननानै बुंदोंमोन। थ' गतिके बिथाङा दिनै मानासनि गावनो सासे सालानि ना। गतिके मानास समष्टिनि रायजो राजाफ्रा मानास दैमानि बिखि दैमानिसो लकेल ना जायो, सालानि नाखौ जाया। बेखायनो थानेस्वर बसुमतारीनो दिनैनि दिनावहाय मानास समष्टिनि रायजो राजाफ्रा नैबे समाव सार नोंथाङा जुदि